हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा दिनै जोङो ए टु जेड सावरायगोन बेनो जाबाय पिएम किसाननि रां हाबैया नोंथांमोना मा खालामबा रां मोनगोन बेखौ जों बेयाव सावरायगोन। बेखायनो भिडिअखौ गासैबो नायजोब अब्लासो नोंथांमोना बुजिगोन। नङाबा खायसे खायसे भिडिअ नायाना बेयावनो आन्दायो। दा जोङो किस्ति मोनैफोरा मा खालामनांगौ बबेयाव थांनांगोन बेखौ जों ए टु जेड बेयाव जों सावरायगोन। दा बेखायनो जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। जेब्लायबो आपडेट मोननो हागोन। दायो लोगोफोर जों फैबाय पिएम किसाननि अफिशियेल पर्टेलाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा पेजआ बेबायदि ओंखारखायो मिन्थिगौ। दा जोंहा 8थि किस्ति हाबदोंमोन अक्ट'बराव। स' बेनिफ्राय नोंथांमोननि बेनो जाबाय नोंथांमोननि मोननो गोनां दायो किस्ति नोंथांमोननिया बे जानुवारिनि लास्ट सप्तानिफ्राय फेब्रुवारि नोंथांमोना बे दानाव मोनखायो। नाथाय दासिम डेटखौ रोखायै फोरमायाखै सरकारा। अके थ' गोबां निउसाव होदों, गोबां चेनेलाव होयो जे पिएम किसाननि 19 किस्तिखौ मोनसिगोन डेट होबाय होननानै। नाथाय दासिम डेटखौ होनाय जायाखै आरो जेब्ला डेट होयो अब्ला बेयाव ओंखारखायो। थ' बेखौ जों क्लियार जाबाय। आरो बेनिफ्राय फैसा सोनायनि माखासे दान थायो, माने दान मोनब्रैजों मोनसे किस्ति सोयो, बेनो जाबाय 2000। दा बे राङा दासिमबो बारायथ'वाखै। अके जेब्ला बारायो नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोनगोन। दा अब्ला जोंहा रां सोनायनि आपडेटखौ नायोबा जों ओरैबायदि मोनगोन नैबे डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव खनसे सोयो। अब्ला नैबे मार्चआव सोहैनाय नङा, नाथाय फेब्रुवारियाव नोंथांमोननियाव 100% रांखौ सोगोन, बेनो जाबाय 19 किस्ति। दा बे 19 किस्तिखौ नोंथाङा मोनगोन ना मोना बेखौ नायनोब्ला जेब्लायबो नोंथांमोना स्टेटासखौ नैबावहाय नोंथांमोना क्लिक खालामग्रोनांगौ। आरो क्लिक खालामनानै नोंनि स्टेटासा मा प्रब्लेम जादों बेखौ नोंथांमोना रोखायै मिथिनांगोन। होमबासो नोङो गासिबो डाटाखौ मोनगोन आरो। दा बेखौ जों मोनथिनोबा नोंथांमोननि आइडि नाम्बार थायोना बेखौ बाव होनांगोन। ओमफ्राय नैबे केपचा क'डखौ नोंथांमोना बाव होनानै गेट अटिपि थुनाय लोगो लोगो जाय मबाइल नाम्बारा नैबे केवाइसि होनायाव नोंथांमोननि मबाइल नाम्बारा पिएम किसानजों लिंक दंना बेयावसो नोंनाव अटिपि थांगोन। आरो बै अटिपिखौ होनाय लोगो लोगोसो नोंथाङा माने स्टेटासखौ नुनो हागोन आरो। थ' बेखौ जों मोनथिबाय। दा जोंनाव बेखौ नायनो आइडि नांगौ जायो। जुदि आइडियानो गैलाबा नोंहा मा अपसन दङ अब्ला जों नैबेयाव खनसे क्लिक खालामनांगोन। दा जों बे रेजिस्टाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों रिकभारि खालामनोबा नोंथाङा गावनि मबाइल नाम्बारा जि बै समाव होदोंमोन ना पिएम किसानाव नङाबा आधार कार्डआ बेखौ बाव होबानो जाबाय। अके नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै नैबे केपचा क'डखौ फिन खनसेबाव बाव होनानै नैबे गेट अटिपिआव थुनाय लोगो लोगोनो नोंनाव जाय मबाइल नाम्बारा लिंक दङ बाव नोंनाव मेसेज थांगोन एबा आइडि नाम्बारखौ मोननानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन आरो। थ' बेखौ जों मोनथिबाय। दानिया खायसे खायसे रांखौ मोनाना अब्ला मा जादों बेखौ जों मिथिनांसिगोन। दा रां मोनाबा ओरैबायदि आरो जायना सिगाङाव राङा मोनबाय थाखायो नोंथांमोना 100% नैबे मोननो गोनां किस्ति 2000खौ मोनगोन आरो। आरो खायसे जायनाखि पेन्डिं दङ ना नोंथांमोना पेन्डिं थानायनि जाहोना जाबाय माखासे गोबां जाहोन दङ। दा जों मोनथाम जाहोनखौ डिसकास खालामगोन। नैबे आधार कार्डजों बेनिफ्राय बेंकजों लिंकआ कम्पालसरि थाथारनांगोन होमबासो मोनगोन। बेनिफ्राय नैबे नोंथांमोननि आधार कार्डजों नोंथांमोननि पिएम किसानजों बियो लिंक थाथारनांगोन होमबासो मोनगोन। स' बेनिफ्राय आरोबाव बेनो जाबाय नोंथांमोननि लेन्ड सिडिं। अके स' नोंथांमोननि लेन्ड सिडिंआ बे नोंथांमोननि खाजोना रसिदआ बिनि माखासे डाक नाम्बार पाट्टा नाम्बार थायोना बियो पिएम किसाननि पर्टेलजोंहाय सोमोन्दो थानांगोन जे नोंथाङा नंगुबै आबादारि खेथि मावमारो एबा आबाद मावमारो होननानै। अब्लासो नोंथांमोना बे मोनथाम स्टेटासा अके थायोबानो नोङो मोननो गोनां नोङो किस्तिखौ मोनबाय थागोन आरो। दा जुदि नोंथांमोना लेन्ड सिडिंआनो जायासैबा माने खाजोना रसिदखौ नोंथांमोना साबमिट होनो हायासै, लेन्ड सिडिंखौ खालामनो हायासै अब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनांगोन। बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट। अके स' नोंथांमोना डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसाव थांनानै बे डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसाव ग्राम सेबक थायो बा नडाल अफिसार थायो बिथांमोनजों रायज्लायनानै नोंथांमोननि हानि फोरमानथिखौ बिलाइखौ होनांगोन। अब्लानो नोंथांमोनखौ सिडिट खालामगोन एबा सिडिं खालामनानै नोंखौ एप्रुभ खालामनानै होगोन। दा जाहोना बेनो आरो पेन्डिं फर नोंथांमोननि एप्रुभेल इन डिस्ट्रिक्ट लेभेला माने डिस्ट्रिक्ट लेभेलाव पेन्डिं जानाया बिनि थाखायनो पेन्डिं जादों आरो नोंथांमोननि एकाउन्टआव हाबाखै आरो। दा मोनसे खामानि नोंथांमोना CSC नोंथांमोना खोनायोना CSCआवहाय नोंथांमोना KYCखौ होनो हायो। नाथाय लेन्ड सिडिंखौबा नोंथांमोना मा खालामनांगोन एग्रिकालसार अफिसाव डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसाव लोगो हमनानै नोंथांमोना होनांगोन आरो। दा बेनो बुजिबाय। दा लोगो हमहैनोबा नोंथांमोना गाव गावनि आइडि नाम्बारखौ गोसोआव थानांगोन पिएम किसाननिखौ। ओंखायनो नोङो आधार कार्ड बेनिफ्राय बेंक पासबुक बेनिफ्राय नोंथांमोननि हमना ला खाजोना रसिद बेखौ नोंथांमोना बे लेन्ड सिडिंखौ नोंथांमोना लांफाजोबनानै नडाल अफिसारजों रायज्लायबानो नोंथांमोनखौ एप्रुभ खालामनो हागोन। आरो आपकामिं 19 किस्तियाव नोंथांमोना रांखौ मोनगोन। खनसेनो 6000 मोननायबो चान्सआ दङ एबा 8000 मोननायबो चान्सआ दङ एबा 2000 मोननायनि चान्सआ दङ। जेसेबांनो थाबथादों नोंथां बेखौ मोननाय चान्सआ दङ। मानो होनोबा सिगां बेबायदि मोननाय रेकर्डबो दङ आरो। दा बेनो नोंथांमोननि अपसना बेनो एग्रिकालसार अफिसाव नोंथांमोना खनसे जायनोखि पिएम किसाननि खामानि मावो जायखौ जोङो बुङो नडाल अफिसार होनना बुंनाय जायो। माने साफा स्किमाव दायथ' होनाय जायो नालाय अफिस लेभेलनिफ्राय बिथांमोना बे खामानिखौ नायो आरो। दा बेनो बेस्ट अपसना नोंथांमोना लेन्ड सिडिं जायाखैबाबो मोननाय जायासै।
दा बेनिफ्राय 19 किस्तिखौ माब्ला सोगोन बेखौ खोन्थाखाबाय जे नोंथांमोना 2025नि नैबे फेब्रुवारि दानाव 100% मोननायनि चान्सआ दङ। नाथाय अफिसियेलि दासिमबो डेटखौ होथ'वाखै जे जानुवारि 30आव सोगोन एबा 25आव सोगोन होननानै। नाथाय नोंथांमोननि राङा मोनगोन। मोनसे बाजेट थायो आरो बे बाजेटआ जायोबा एनाउन्स खालामखायो, फोसावखायो जे बाजेट जाबाय होननानै। आरो जेब्ला बाजेट जागोन नोंथांमोननो भिडिअ'आव खोन्थानाय जागोन।